बे जि भिडिअ फुटेज बे भिडिअ फुटेजखौ नोंथांमोना नुनानै मा सानो बेवहाय बोरला थिर जिलिद बेफोरखौ लानाय नोंथांमोना नुदों गासैबो आदिबासि सुबुं जानांगौ बिथांमोना स' बे जि क'क्राझार जाथाय बे क'क्राझार जाथायाव जि मोनसे थासारि नुदों बोरला लानाय थिर लानाय बेखौ नुदों नङा होमबा माबा मोनसे माने नांलाय खमलाय जाबानो आदिबासिफोरा जेनेरेलि बैफोर हाथियारफोरखौ लाखायो पुलिसा बिसोरखौ होसो होसो लानानै फैदों आरो ना माने बिसोरो बोरलाजों गावहरो आरो गोजाननिफ्राय स' आदिबासिफोरनियाव दाबो बे अल्ड मडेलनि कालसारा दोङो बिसोरजों माने नांलाय खमलाय जायोमोन बेबायदि थासारिखौ नुगोन माने दाबो माने गोदो गोदायनि जुगाव दङ आरो माने सेखा रुवा लानानै जं जाथि लानानै बेबायदि बोरला थिर लानानै दावहा नांनायनि जि नांनो नागिरनाय मोनसे आखु बे आखुथाया दाबो जोबाखै बिसोरनिया बिनिखायनो माबा मोनसे जायोबानो बेबायदि जाथायखौ नुदों बे माने ट्रेडिसनेल मोनसे कालसार टाइपनि जाबाय आरो बिसोरना जे माबा मोनसे सोदोबा नांलाय खमलाय जायोबा बोरला थिरखौ लाखायो आरो बिसोरनि न' बेफोर थाखायो स' नोंथांमोना नुदों भिडिअ फुटेजाव माबादि माने बिसोरो बेबायदि हाथियारफोरखौ लानानै माने दावराव दावसि खालामदोंमोन जानो हागौ जुदि बर'फ्रा सोरबाफोर एटाक खालामनो फैयोबा बे बोरलाजों गावगोन आरो बिसोरो बेबायदि आरो जायनि जाहोनाव जोंनि मानसिफोराबो बिसोरखौ एटाक खालामनो थांनाया पसिबोल जायाखै आरो नाथाय थासारिया मा जागोन बुंनो हाया थारैनो आदिबासि आरो बर'फोरनि गेजेराव खनसे नङा खनसेथ' दावहाया जाथारगोन जों बेखौ साननो हायो नोंथांमोना थारैनो नोंथांमोननि साननाय हनायखौ बुं जे जोंनि बर' आरो आदिबासिफोरनि गेजेराव मानो बेबायदि जाखो सोरनि थाखाय बेबायदि जाखो एसे सालिजारिनाय एसे साननो गोनां सम जाबाय आरो नोंथांमोना मोनसे एडभाइस होगोन नोंथांमोना बै आदिबासि गामिफोराव गोसोबायदि दाथां हारसिं हाला दाथां बा थांनो ना माने थासारिया जोबोर गाज्रि नालाय बिसोरनि गामियाव थाङोबा नोंथांखौ बेबायदि एटाक खालामनो हागौ माब्लाबा बिसोर बुजिया नोंथाङा बिसोरखौ बुजायनो हाया खारन बिसोर फरायनाय सरायनायावबो एसेबां गोख्रों नङा स' गामि सिंनि बिसोरो माने एसेबां नलेज गैया आरो बिसोरनो माने मा जानांगौ माबा मोनसे जायोबा बुनांगौ बुथारनांगौ बेबायदि कालसारा दाबो दङ आरो बिसोर माब्लाबाबो बर' मानसिखौ दिनैसिम मोजां मोनफेराखै आं आगोलनिफ्रायनो गोबां मिथिदो माने बर'जों आरो बिसोरनि जि रिलेसनसिप बेयो दाबो मोजां नङा आरो खारन बे मोजां नङिनि जाहोना राजखान्थिबो जानो हागौ दा जेरै थांनाय समाव एस टि होनायनि बाथ्रा बुंदोंमोन आरो बै एस टि होनाय सरकारा एस टि होनायनि बाथ्रा बुंदोंमोन आरो बै एस टि होनायखौ जोंनि माखासे संगठनफोरा मा हेंथा होबाय थादों जोंनि बर' मानसिफोरा हेंथा होबाय थादों जायनि जाहोनाव बर' मानसिफोरखौ नायनो बानायाथ' आरो बांसिन बायसै बेनिखायनो अबभियासलि जों बर' मानसिफोरा बिसोरनि जायगायाव थांनाया खैफोद गोनां बर्थमान थासारिया कन्ट्रलाव गैया बेनिखायनो एसे खैफोद गोनां नोंथांमोना अरायबो हुसियारै थानाया मोजां होननानै आं बुंगोन नङाबा नोंथाङा जुदि जेबो जायाना जुदि बेबायदि थाङोबा फिन माने क'क्राझाराव जि जाथाय जालांबाय कारिगावआव जि जाथाय जालांबाय बे जाथायनि नोंथाङा मोगा मोगि जानो गोनांथि जानो हायो